अनलायग्रा खृष्ट सिबियारि नोंथांमोननिसिम जिसुनि मुङाव गोजोननाय बावहरनाय जाबाय आरो जिउनि थांखि आयदानि सायाव खोनासंनो बयखौबो हांख्रायनाय जाबाय। सोरगोआव थानाय आफा इसोरहा साफ्रोम बेक्तिनि थाखाय थांखि दङ। जों बयखौबो इसोरा सोरजिबाय आरो गावनि थांखिखौ मावफुंनो आरो गाव गावनि जिउनि थांखिखौ मावफुंनायाव बे गोथां इसोरनि बोर दङ। बेखौ जों बयबो मिथिना लानो नांगौ। खायसे सुबुङा बेखौ मिथिया आरो बिसोरो उनाव लांदां एबा मुंबो गैयै जिबन खांनायजों हाथास जायो। खायसेया फोथाया इसोरहा बिसोरनि जिबनाव थांखि दं होननानै। थार बाथ्राया बेनो, बेयो नोंथांखौ सोरजिनायखाय नोंथांनि थाखाय बिहा थांखि दङ। प्रभु जिसुआबो बिसेस गावनि थांखि लानानै संसाराव फैदोंमोन। बेखौ बियो मोजाङै मिथिगौमोन। बे नोजोरजोंनो बियो थाबायदों। बियो फोरमायना खिन्थादों, सिखावा खावनो, सिथारनो आरो आद्रि खालामनो थाखायसो फैयो। आङो फैबाय बिसोरो गोथां आरो उसिग्लायनायखौ मोननाय बादि। जहन 10:10। बियो मुंबो थांखि गैयालाबा संसाराव फैनानै थांनानै थानो आरो थैनो थाखाय बे बुहुमाव फैयाखै। नाथाय बियो बिसेस थांखि लानानै बे बुहुमाव फैदोंमोन आरो बिनि बुहुमाव फैनायनि थांखियानो जाबाय गासै सुबुंखौ बासायनो आरो बिसोरनो गोथांखौ होनो थाखाय। बियो गावनि बिफा इसोरनि हास्थायनायखौ जाफुंहोदों। बुंनाय दङ, अब्ला आङो बुंबाय, नै आङो फैबाय। बिजाबनि थन्नायाव आंनि थाखाय लिरनाय दङ, आंनि आफानि इसाखौ जाफुंहोनो थाखाय। एब्रायारिफोरनि लाइजाम 10:7। गोबां सुबुङानो मुंबो मावालाबा गोहोम गैयै जिउ खाङो। बिसोरो जिउआव बुखार जायो मानोना बिसोरो मिथिया गावसोर मानि थाखाय बे बुहुमाव थांनानै थादों। नोंथाङा इसोरनि थांखिनि थाखायसो बे बुहुमाव जोनोम मोनदों आरो गाव गावनि थांखिखौ नागिरना दिहुननाया जिबनाव गोनांथार। जेरै जिसुआ गावनि थांखिनि थाखायनो बुहुमाव सारिजाफैदोंमोन। सोंनो हागौ, आं माबोरै आफा इसोरनि गोसोखौ मिथिनो? आंनि जिउआव बिनि थांखिखौ आं माबोरै मिथिनो? बे सोंथिफोरनि फिननायखौ मिथिनोब्ला थांखिया मा फोरमायो बेखौ मिथिनांगोन। मानोना सासे मानसिनि गोसो एबा सानस्रिया गावनि थांखिनि फारसे नोजोराव थाफ्लायो। गोदानै सारिजाफिननाय सुबुंनि थाखाय थांखिनि बिसय आफा इसोरनि गोसोआ थाखोमानाय नंबावलिया। फोरबुआ रोखायै फोरमायखादों, नोंसोरहा गोजोननाय जाथों। आफाया आंखौ थिनहरामोन बादि आंबो नोंसोरखौ थिनहरो। जहन 20:21। अब्ला बेजोंनो नोंथांनि जिउनि थांखिया रोखा जाबाय। बेखौ लानानै जोंखौ गोथां इसोरा बे संसाराव जोनोम होदों। गाहाम रादाबजों गासै बुहुमनि सुबुंखौ मोनहैनो थाखाय नोंथांखौ फोरबुआ थिनहरबाय। जे दिनाव नोंथाङा गावनि गोसोखौ ख्रिस्टनो होदों, बे समावनो बियो नोंथांखौ गावबादि बिसोरनि बासायगिरि खालामदों। बेनिखायनो जोंबो बिनि मावग्राफोर जाबाय। पौला रोखायै फोरमायदों, मानोना जोङो बिनि मावनाय गाहाम मावनायफोरनि थाखाय ख्रिस्ट जिसुनियाव दाजानाय। इसोरा बेफोरखौ थाम-थिम खालामग्रोबाय, जोङो बेफोरावनो थाबायनाय बादि। एफिसुस 2:10। बे जाबाय बियो जोंखौ बे थांखिनि थाखायनो सिगाङावनो थाम-थिम खालामखादों। जोङो बुहुमनि सुबुंफोरखौ बे गाहाम रादाबजों मोनहैनाय आरो बिसोरो गोथांखौ मोननो हानाय बादि। आफा इसोरनि थांखिफोरा बिनि बाथ्राजोंनो दिन्थिजायो। बिनि बाथ्राया जोंनि साननाय, प्लान खालामनाय आरो मावनायफोरखौ दैदेनो। लोगोसे बिनियाव आरज खालामनो हायो, अब्ला बियो गावनो मिथिहोगोन। बेबायदिनो फोरबुनि थाम-थिम खालामनाय थांखिजों थाबायनो आरो मावनो नोंथाङाबो लागारबो नाजादो। नोंथांजों लोगोसे गोबां जिउफ्राबो बासायजानो नांगौ। बिसोरहाबो बे गाहाम रादाबखौ खोनासंनाय आरो नाजावनायनि मोन्थाय दङ। बेफोरखौ मावनायाव नोंथांहा देरसिन आरो थार रंजानायखौ मोननो हागोन।
आरो सोरगोआवबो नोंथांहा मोजां आरो बेसेन गोसा समायना बान्थाफोर मोनहैगोन। बे गासै थांखिखौ मावफुंनायाव बे गोथां सोरजिगिरि आफा इसोरा नोंथांखौ बोर होनानै नेफ्लायथों।